नखरनि फारसे साननानै समाबो खालामनो सोलोंबाय बिसि फिसाय बोराय सोलिदों नखराव मा जादों मा लोंदों बेनि फारसे नोंहा जेबो गोसो लाना सनाथि हारिनि खोथा सानग्रानांगौसो लोगोआबो बे हारियारि मानसिखौ मानो फैयो सनाथि नों मिथिखागौ दिनै बर' हारिया गावजों गाव खौसेथि गैयैनि थाखायनो बेसेबां आलाय सिलाय जालांगासिनो दं दिनै बे आलाय सिलाय जानाय हारिखौ बोखांनो थाखाय नों आं नाजायाब्ला गुबुन सोरथो नाजाबावगोन जों जेब्ला बेबायदि थायोब्ला बे हारिया माबे समावबो दावगाबावनांगौ जाखो सानफ्रोमबो बिदि बुंनानै आंखौ सिरि खालामनानै दोनोसै नाथाय आं दिनै बुंगोन आं सासे बिसि जानानै आं मावनांगौ खामानिखौ मावबोगासिनो आरो मावबोलांदों नाथाय आं सासे फिसाय जानानै नोंनि मावनांगौ खामानिखौ मावाखै सासे हारिनि सोद्रोमा जानानै नोंनि खामानिखौ मावदों सानदों नाथाय आंनि मोनसेबो फैनाय नोंनिफ्राय बिसि जानानै बेखौनो बुंजोबनो हायाखै बेखौ गोसोआव लाखि सानफ्रोमबो बे आं नोंनिफ्राय नोंनि समखौ लुबैनो सानदों बेखौ गोसोआव लाखि masih belum berani dibuat Saya bisa cuman bisa bunga, saya cuman bisa berubah lagi. Mau baca tidak? Hal-hal malah menggolongnya. Saya kurang pasir jelang signal berangkat. Sonati, gue andi kutu lalu lah. Kenapa? Ini sudah pernah jadi. Oh, sana deh, masa sih. Satu zaman, zaman kita harus berbaik. Dari mahali, zaman kemarin. Apa yang saat itu baik terhadap kondisi kamu, senang dan kemarin berbesar, jangan diabaikan. Kamu selalu mengajar kepada kamu ada mesin besar di rumahku, lakukan kamu. Ini ini simpel. Kami punya banyak belajar apa. Besok berbesar, ini apa kemudian makna ini ada besok berbesar. Orang muda saya tidak tahu anda. Ini dia untuk zaman Nwngthang dalam jika jauh. Jadi bahawa ini kejar. Kasihkan manusia Israel sebagai jember. Jadi hari ini kasihkan bukan hanya mulia, masuk. Ini kami menjadi sebenarnya manusia raja Bodo. Ada jadi sama kemsi perkara dan
Bidurboro